खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअआव गासैखौबो फिन खेबसे बरायहरफिनबावनाय थाबाय। दिनैनि भिडिअआनो जाहैबाय अमा बिबौ आरो नारजि। जोंहा माने दिनै अमा बिबौ आरो नारजि जानो नागिरदों नालाय आं नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामनो सानदों। जेबो कन्टेन्टबो गैयाना, बेखायनो नारजिखौ माबोरै सङो आंबो बारा मोजाङै रोङा दै। सोङैसो संनो नागिरदो। बिदिब्ला थुदो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थादो। अमा बिबौ अमा बिबौजों नारजि संगोन संबाय दं मायो लाइजों अमा बिथै। सान्दुङाव होदो नै नारजिखौ स्रेम स्रेम जानाय बायदि। नै अरदाबावसो सङो जोङो बेसे खस्थ'। होमबा नारजिखौ अराव माबा लायला ना, सान्दुङाव फोराननायानो जागोन। सान्दुङा गोराखा नालाय नारजिया सान्दुङाव फोराननायानो जाखासिगोन। सामब्राम गुफुर आरो हाइजें। 5 minutes later. नारजिखौ होबाय दानिया। नै नारजि ओंख्रिखौ बेबायदि सङो। सोरबा रोङाबा बे भिडिअनिफ्रायनो नायनानै संनो हागोन। आंबो रोङा, आंबो आंनि भिडिअनिफ्रायनो नायनानै संनांगोन माब्लाबा संनाय जाबावोबा। नारजि मोननायनि इसेल' होबाय दैखौ आरो होबावगोन नारजिया मोनबा। मोदोमलायबाय बाला, गोथावथ' जागोन खोमा। Maka oke mana minta mana udah sudah lah ini dia kenapa lu be guycara song 이팅 게 아니야 이팅 게 guyana mak khano oi lai bir sakra khali langdon nei ni kemaso oi kona ni How much do kita ber? Oke masuk ke jebeng modern nih. Zira.
मोनबाय नै मालायनि सायाव संसाबलाबायनाय नारजि ओंख्रिया। रोंसिगोन दे एबारनिफ्राय आंबो संनो। गोथाव जादोंथ'। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोल'मोन लोगोफोर। नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज अन्नानै लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामहर। थेंक इउ।